Hello लोगोफोर बयखौबो बरायबाय आङो आंनि चेनेलाव जों दायो तेजपुर थांनो नागिरदों ओइ ट्रेनखौ मा होनोमोनलायो सिफुं गारि नेबाय हादों जोङो दायो सिफुं गारि बुबुब सिफुं गारि नेबाय हादों जोङो नै साथाम आरो सासे फैबावगोन बेफोरबायदियाव थाबायनो रोङाबा नोंसोरो ओरै थाबाय ओरै थाबाय ओरै थाबायबोला माने थाब सहैग्रोयो माने गोजौआव जों दायो ओरै थांगोन नै है टिकेट दानहैगोन जोङो टिकेट दाना मानो हमबालाय हमबालाय गिलायलाङोलै आंबो जोंना लोगो सासे टिकेट दानो नागिराखै एसे सेफ्रानो बियो लोगो सासे फैबाय हादों इखौ नेथ'नो जोङो बेथ' करनेरासो ट्रेन फैनानै बोरै मोनदों नोङो नानिया ट्रेन फैनायखौनो आं गाहाम मोनजायाखै टाइमानो बिराद लेट जाबाय खम जाबाय अ नै फैबाय जों बेयाव थांगोन मानसि बुथारनाया माब्ला सफैगोन नंगौना जाम्बानि सिना खरसै जादोंना जायाखै नंगौना ख्रिस्टानफ्रा बुंदों 600 जेब्ला फैगोन होमब्लाना संसारनि बिसिगि जागोन होमब्ला पापआ उनावसो फैगोन नामा पापआ जोनोम जानायजों लोगोसे पाप दंखायो Iya tiket sulit menlelang koran saya lang majinnya. Bisa sih. Oh, kopi. Tasty. Murah di lagi. Hanya bayar ya. Nyala nak kes dong. Kopi. Kopi. Ha, tasty. Nang punishment bayi mana nang bika? Nang punishment bayi mana? Sahabat baik kana isu. Ya train nak bisa pani mana aja murah. Pani na train nak dia. Bisa pada dia. Beri mendeng. Hai nak leh. Mental hospital lang lagi. Sulko garin nak gedeng. Ika. Pani baik. Kau apa kan? Kau laisi bara sarang mau sih. Beri mama di mau betul ya kurang. Mau nak kan? Mau nak kan? Jadi sih nak apa? Mental hospital. Kerek babu mobil ke garasi. Mobil di sini deh. Mobil apa nih? Macam jelah ya. Mobil mesti ada mobil ke pasang kanan. Mobil ini sih lu sekali dia. Kau ini lekuk. Jam loh. Saya untuk aku bayi itu apa? Mama kar. Batu malam boy. Ganti negara. Hai ganti negara. Jelas tu barang naik. Ang matian selain bayi dong saja. Kau nak jadi na? Oh, hujan. Ayo kiri laptop. Saya sobo. Nih, finally zeng time semua baik. Habab sah dengan zabiau. Version time semua baik. Habab sah dengan zat time so. Dikena zeng mau nak sudah. Apa saya sudah? Sampai. Aku mau dah. Rai seperti aku mau dah zeng baik time semula sebentar. Kau sudah mula sudah. Itulah mana time so. Ini saja sudah betul. Times ni, canting times ni. Lebih dari berapa dengan? Malah ini gift free menurut. Hanya ni kopi lang kang bay. Ay merin dalang nasi.
sih enggak malah nyonel anh như con nèo guys bini on neo sơ bini bida ko di itu bener kan bini bida bidau kha bini bidau kha sum ono Yang tak kaya bisa bida ya, kada ya. Hello? Wow. Mata macam le. Honai, lum konai. Lum konai labai jenga. Sani bertoplas labai jenga tapi because jenga train gari aus lengi kan train gari. Ayo ni roket sama bila ni. Nei, bara keliling abe ke dum morganang. Bara keliling roket dengan kayu. Lunch, mana ke lunch ni? Tanggan nasi karji kau berbuat ni asal. Urai kan. Ni dia bisa by Times Hospital ni view. Rise nang Tangmen. Zeng nak kaman yang zeh si Times of ini kaman ya. Nih, kaman yang zeh si. Kaman yang zeh si jengnya kaman yang zeh si. Papa penang sih kan cene kaman yang zeh si. Ognigar. Nih. Oh itu siapa makin betar ya kenar nang nasi. Enggak ada. Hai guys đây trong này ông đi con mình phải lẽ rồi đó này blog ra sạch special card được hay để mình dừng này Ini ha Ognigar Park apa ni? 2018 sanaव फैनायानो दिनैसो 6 बोसोर जाबाय दिनैसो आगानो फैलायदों नै टिकेट लाबाय जोंहा नै साब्रैनि टिकेट लाबाय 30 Wow. Akai sungguh enggak? Nih guys men, 2018 sanaव फैनायानो आङो दिनैसो फैदों 6 बोसोर जाबाय wow थान्दा नै थान्दा cool नोंसोरबो फै मालाबा सोरबाफोर फैनो गोसोबा मायबा खामानिनि दारैसो फैनाय जोङो खामानियानो जायासै केन्सेल इखायनो गोदाव सोराव मोननानै अग्निगराव बेरायनो फैलायबाय आरो दा चित्रलेखायाव थांगोन आं बै शिबआव खनसे फट' खेबजानाय ओइ शिबआव फट' खेबजानाय आं नै गाइसमोन दिनैबो खेबजाना थांगोन आङो ब्रह्मपुत्र आरि थायो बारसिनो गोसोबा बारसिनो हागोन हौवा बोराखै बा थगायजादोंबा बेयाव बारसिनो थैगोन अलरेडि सुसाइड जन फ्रि सानैबो मोजां मोनलायनायाव थगायजादोंबा सोरबाफोर गोसो थोनायाव थगायजादोंबा नै बेयावसो मोनाङा बिथाङा सुसाइड जन बे जायगाया सुसाइड जन नैयावसो मोनाङा माबा लाइ गायनो थाखाय जावबाय सरि नैबेयाव आङो लाइ गायनो थाखाय थियारि खालामदों गाइसमोन ओरैबायदि ग्रौ खालामगोन जोङो आं मा बुखिदोंमोन जायफोरा मोजां मोननायाव थगायजादों सेंग्राफोरा फैसा जाजादों बेयाव फैनानै सुसाइड जाफै ब्रह्मपुत्रआव सुसाइड जन फ्रि बारा खस्थ' जानाय नङा थैनाया उदैया उखैबाय एन्जरा खारबोबाय थादों आंनि उदैया फुङावबो ओंखाम जाना फैयाखै नालाय नै बेखायनो बिथाङा नै मियायो जुथा गोदान बायनायनो माला गानबोबाय नै बैहाबो नै गाइस एहा खर'आ जारला एफा गोजौ नै बेयावबो आं जावगुजोबदों लाइ गायगोन आं बेयाव लाइ नै गाइस आङो इयाव लाइ राखाब फैनानै दुनिया गायगोन नै बेहाय दुनिया नै ब्रह्मपुत्रआव नै ब्रह्मपुत्र आरो
nैबे जग्रायावसो आं दुनिया मस्ला गायगोन नै धुनिया मस्ला गायगोन बिनि मेंबाय आंथ' थाबाय मेंबाय गाइसमोन आंनि बेकग्राउन्डआव नायनो हागोन बेकग्राउन्डखौ नोंसोरो नायनो हादे बेकग्राउन्डखौ नाहरनो हादे मालाय कापालसो दे ओइ स्टप मेंबाय आं नै आंबो जनो औ नै गाइस बे डास्टबिन इउटुबारा जानो डास्टबिन मानोसोबो नायगोन नामा आंनि भिउवार्सफोराबो नै खिन्थु डास्टबिन बाहाय बर'आवबा आंखौ बाहायगोन आरो इउस मी नै अग्निगरनि भिउ बियो नै मेंनानै गोलोमबाय बिथांमोना वाव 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 नै इसोरखौ नायनो खना दे इसोरखौ नायनो हादे नै मालासो नै इसोर जमा जमा ओरैबायदि मेंबाय मा बुंनो जोहोलि खालामनाय बायदि केने गारना दा बेनि फटखौ जों दायो मोनदों मिगि जाजोब्बाय बिथांनि खामा मेगिनो जों दायो खाम उखैनायाव बेनि मेगिखौनो जागोन जों बारनानै न'खरनि बारनानै हनै सासेया आरिसिं ओरैबायदि लाइभ होगासिनो नै लाइभ होगासिनो ओइ थ' गाखैसा गोजौ ब्रह्मपुत्रनि भिउखौ नायनोबा र' नोंसोरो गाइसमोन नै गोजौनिफ्राय भिउ देखायगोन नोंसोरनो दायो नै ओरैबायदि सान्दुं गोसा नै मा बिलाइ नालेंखर बिलाइ ना आइ हलाथिं एमब्लु दङ दां माथो आया दुकान गुदुं माथो आरो उठिबा पाबना নাই উঠিব পাৰিব উঠিব নাপাৰিব কিয় কিয় ইয়াতে উঠিব আহিছে ইমান দূৰৰ পৰা नै ইয়াवसो गाखोनो नागिरबायमोन नै सानैया हाबा मावगासिनो ना गाखोनो मोनलानो ब्रह्मपुत्र गोजौनिफ्राय देखायहरनो नागिरदोंमोन जोङो नायहरनो नागिरदोंमोन गैया हाबा सोलिदों गाखोनो मोनलानो ओइ माहाबा इमलु दंमोन बेयाव माथिंमोन इमलु गथ' दंमोन ना औ नै बेफोरसोनो बेरायलासै नै अ सरि बेहाय महाभारत जादों गोदो गोदायनि आं सानदोंमोन माने अ ओइलाय शिब दोङो दा नै शिब दोङो गोदो गोदायनि बेयाव बुलायनायनि सावगारिखौ दाना दोनदों माने अ माय गड जेबो जारिमिन मिथिला जों नै जिबौदों मायाबा खालामना बायदों मोखाङाव जारलासो माथो जि बेलाय हिंलुआलाय औ नै बेंगलाव थांगोन जोङो गाइसमोन हेलौ लोगोफोरजों ओरैबायदि रिल्स आरो फट' खेबखोनानै जों दायो थांसै ओंखामा जाला ओरैबायदि ओंखाम उखैबाय औ माय गड नै लोगोआ ओरैबायदि बाबायनो जों बेखौ एन खालामथ'नाय जाबाय नर्मेल ओंखाम जानो नागिरदों गाइसफोर ओंखाम जानो नागिरदों हटेलाव थाल्ला खालामखैनिया गाइसफोर ओंखाम जाबाय जों ओंखाम नै Kau tahu ni? Tasty. Ada banyak tu tahu. Tadi, kau main dengan mencari lari tu? Aku main dengan. Kau tak baca? Main dengan tu. Bentar lari ke bodoh ni. Kau main dengan dia. Tu je barang. Habis jangan dengan aku. Kita pulang dulu. Aduh, pagi tu mari dengan ni ada le. Pagi kali pergi. Siapa pagi kali? Ini apa? Oi. Oke, oke, susah. Ini ke bawah. Oke, dadah gini salah.
20 थाखानि बेटारि गारियाव गाखोनायानो आरो एसि गोनां काराव गाखोबाथ' मा बुंबावगोन एसि गोनां काराव गाखोबाथ' दंबावोसो आरो सरि नैबे जाबाय डेकारगाव ट्राक स्टेशन नै गाइसमोन स्टेशन बियो डेकारगावनि जों दायो ट्राकआव थांनाय जासिगोन उदालगुरिसिम नैबे ट्राकजों गाखोनानै नै ट्राक स्टेशन बियो रेलवे स्टेशन नङा डेकारगावनि ट्राक स्टेशनसो बियो माने जोंहा समानो थोआसै जोङो चित्रलेखा पार्कआव थांनो नागिरदोंमोन टाइमानो थोआसै ट्रेना दायो 4टायाव दङ नायनो माथो Apa naik naik kerja? सिनायला जों नै मालायनि मोलोंनाय बियो मेरिन्दा जों दायो लोंसै लोंख'नो हायो लाबोबाय जोङो Lunjuk mulai itu. खावपियो माजा करो Langsung lah halai dia. Zaken semua. नै बिथाङा ओरैबायदि खामगैसो जानानै Mulai guys, zukra zaken ada cikluk lu. गायसोनसि गायस Bener dry. आयौ इसोर नि जरा आरो नि फिसाया जोंनिया बे फिसा आंबो हागोन हानायालाय नै गाइसमोन डेकारगावनि ट्राक स्टेशना नै गाइसमोन ओरैहाय ट्राक स्टेशन नैहाय ट्रेन स्टेशन नै सानखौ नायलाय एसां मोजां नुदों ने Macam juga. सानखौ Apa nih ya? हर जाबाय गाइसमोन Naik lo kayak naik video lah nak. लाइट लगायनासो भिडिअ लानांबाय मोनाबाय नै जोंनि जनाय अबस्थाखौ नाय जोंनि जनाय अबस्थाखौ नाय जोंनि जनाय अबस्थाफोरा मेंबाय न' फारसे दावबायलांसै नै न' फारसे दावबायलांसै बाय बाय डेकारगाव नै लोगोफोर नै जोंनाव मा जाखो जों नै Udung ni udulan lah. Zazal lu kan kayak. बढिया Ada aksa. English dah. फानलु जाग्राखौ जाखागासिबो गोथाव बाय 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 उदालगुरियाव ओंखारसिगोन इयो नै लोगो सासे ओइ मिस्ट्रेस नोलै माइस' लासि सिखांबाय नोङो रजे रजे लासि सिखांबाय नोङो मिस्ट्रेस थांबाय मिस्ट्रेसनो नोंखौ मिस्ट्रेस लासि सिखांबाय इखो Hey miss. मिसो मिसो गाइसमोन मिसो मिस्ट्रेस Nung na bala buhay buhay. मिस्ट्रेस ओइ र' ट्रेक्टर दोनथ' हो बे लोगोआ उदालगुरियाव ओंखारसिगोन आरो जों हरसिंगायाव ओंखारगोन मोनफैबाय जोंहा हरसिंगा बाय बाय टाटा मोनाफैलायबाय खैथा जाखो नै 8:53 जाबाय हरसिंगायाव 8:53 मोनफैबाय ट्रेना खारबाय मोनबायलै नै बाय बाय टाटा लोगोफोर जा मोनफैबाय नै हरसिंगा नैबे मबाइलाव ओरैबायदि बिजि लोगो Nualai. Kawan negara yang gak kena hangat begar sebijan lo. हा ए बेटारि गारिजों बिजिथारनो बियो सासे ओरैबायदि बिजि मोजाङै मोजां थांनानै मोजाङै मोजां फैबाय जोङो लोगोफोर जेबो जेबो गोरोन्थि जाबासै जेबो खैफोद आफोद जाबासै लोगोफोर थेंक इउ गुड नाइट बाय बाय टाटा